गोदोना थानाय न'बाबो कालार होयोबा डिजाइना मोजां जायो आरो नै बेबो गैयाबाबो 8 बोसोरसो जाबाय होननानै बुंदोंमोन मालिकआ ओमफ्राय दा नै कालार रं होनायजों लोगोसे गोदान नुबाय आरो समायना नुबाय नै जों दा रं फुननाया कमप्लिट जानो थांगासिनो दङ गंसे बेखौ कमप्लिट हाबाय जोङो नै ओरैहाय नैबाव आदै उन्दुयो नैबेजों बा नै जों कमप्लिट जाबाय गलाब आरो बाथ' कालार ओरैनो कमप्लिट जाबाय आरो नैबे दा फुननाया सोलिगासिनो दङ हाब दावराव जालायहरथारदों हनै हरैहाय दावराव जालायथारदों हनै रं फुनग्राफ्रा बा दे मोजां फुनलै जौगा दा फुननाया सोलिगासिनो दङ जोंना खामानिया कमप्लिट जाथारनोसै एसेबावबानो नै ओरैहाय फुनजोब्बाय नै ओरै गलाब फुनलायहरदोंसो ओरै बाथ' कालार जाजोब्बाय नै मोजां फुन देब्रा सिरि सिरि फुन मा ओमफ्राय मा एथ' गन्डगल गाइसमोन नै जों रं फुननायखौ नायलांदो आंबो फुनदोंमोन रेस्ट लाबाय रेस्ट लादों आङो भिडिअ खालायदों जोगा थोयो जेबो नङा एसे मोजां फुन जौगा अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो नायनानै भिडिअखौ मोजां मोनदों सिलां जाहोदो लाइट होलां गाइसमोन ओरै जों देखायना जोंना मालिकआबो गेन्द्राद्रा फुनगासिनो दं ओरैहाय नै गाइसमोन नायलांबाय था नै होनबा नुलांगोन होलांबाय वा मा फुनदों नोङो मारबा बोरायखौनो देलाय होदों बरिया जाखाबायद्रा बरिया नुदोंथ' नै सोर बुंनो हागोन न' बोराय होननानैलाय बरिया देलाय होनानैलाय बेखौ खनसे नारबावगोन दा बेखौ नारनांगौ बोराय